गिदिर-गिदिरबो होनो होआखै माने ओरैनो फिसा-फिसा होनो होदों आरोना खिन्थु माने मेख्ला सादर सुथाबनो एसे कनफिउस मोनो बिसोरो दिनैहाय माबानो हागोन आरो सोलोंलांनो हागोन भिडिअखौ नायनानै मेख्ला भिउआर्स दिनैनि ब्लगाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय दा आङो दखान सफैबाय बेनिफ्राय दिनैहाय मेख्ला सादर सुथाबनायखौ नोंथांमोनजों मेख्ला सादर सुथाबनाय भिडिअखौ शेयार खालामगोन दा फार्स्टआवनो आङो दख'नानि रबि एसे खानो दङ न'आव खादोंमोन आरोना नैबेयावहाय दङ ओमफ्राय लानानै फैबाय ओंखारजोबाखै बेखौ खाग्रोगोन आरोना आङो दख'नाखौ आङो नैबेयावहाय माबायाव दोनना दिन्थिना निराव मेचिनाव दोननानै फास्राया बेफोरबायदिनो आरोना नै फास्रानिखौ खाखांजोब्बाय माने आं मानसिया गाहायद्रायना गोजौद्रायना सरि बेनिखायनोथ' टेबोला गाहाय जानायखाय एसेबां खस्थ' जादों खालिया ओंखारबाय आरोना नै बेफोरबायदि बेखौ जबै खादोंमोन आङो न'आव लांनानै बेनिफ्राय नैनिया खावख्लाबसे दंबावनाय खावसे खाबाय खावसे खायाखै बेखौ नायनो हागोन नोंसोर खाथियावनो बेफोरबायदिनो सादरबो खान्दों आरोना दिनै होगोन माने सादरावबो फारनि पटि थायो बेखौ हाना लानानै सुनांगौ ओमफ्राय बे गांसेयाव दंना गैया नायनोसै गैयाब्ला सालायानो थाङाखै आरोना गैयाब्ला मेख्ला आरो सादरखौल' सुथाबनानै रबै खाब्लानो जागोन आरो दख'नानि कालारखौ फसायदों आयौ दा नैबे सादरनिया पटि गैया नै फारनि रोबैयावनो थायोमोन लाइन थामहाय दा गैया नालाय बे रोबैखौ डाइरेक्ट हानानै सिलायना होनांगोन थायोमोनब्ला बेवहायनो थानायखौ माने हाख'नानै जिं जिङाव सिलायनानै होनांगौमोन आरो नैबे साइडआव आरो नैबे आङो फोल्ड खालामनाया बेखौ मोननै फोल्ड खालामनानै बेखौ सिलायनानै जोङो बेवहाय रोबैखौ खाना होगौमोन आरो नै बेवहाय दा सिलायबाय थानाया आङो फोल्ड खालामनानै बेवहाय रोबैखौ खागौमोन आरो बै खावसे जिङाव आरो नैबे खावसे जिङाव जोङो पटिखौ लागायना होगौमोन दा पटि गैया नालाय बेखौल' फोल्ड खालामनानै सिलायनानै जोङो रोबैखौ खानानै होब्लानो जासिगोन आरो बेयो सादरमोन बे सादराव दा नैबे मेखेलाखौ अग्रंखौ आङो माने नैबेफोरबायदि सिंनि लाइनिं गांसेजों लाइनिं एसे होनानै नैबेहाय मोनसे सिलाय होग्रोना लाबाय सिलाय होनानै नै साजा मोनसे सुख्लायना होदो आरो बेफोरबायदि बेयो फारनि थाबाय आगरखौ बांद्राय नैबेफोरबायदि जिङावबो सुथाबा आरोना जिखौ फाहिलाङो होननानै बेफोरबायदि आसि थाइसे सिन दोननानै नैबेफोरबायदि सुबाय एन्ड दा बेखौ नै सिंखौ बेलथाय जाहैबायना बे जिया दा बेयो ओरै बेलथाय जाबाय सिंनि लाइनिङा नैबे जा मोनसे सुनानै ओरै साजा सुख्लायना होदो मोनसे दा बेखौ बेफोरबायदि थननानै सुलांसिगोन आरो आङो नैबेवहाय बिदिबायदि मोनसे सिलाय होबावसिगोन सिंजा लानानै लाइनिंखौ बेनिफ्राय दा बेयो साजा नै बेफोरबायदि जाहैबाय बेवहाय मोनसे सिलाय आरो नैबेवहाय मोनसे सिलाय एखे कालारनि खुन्दुं नालाय सिनायनाय नुवाखै आरोना नै बेफोरबायदि दा सिंजा सुलांगासिनो आङो सेम बै खावसेनिखौबो बेफोरबायदिनो सेम सुनानै लागोन बेखौ सुग्रोनोसै आरो खावनै जायो नालाय दा नैबे मेख्लाखौ सुथाबसिगोन जेरै अग्रं दख'नाखौ जों फाराव सुना लायो बेबो मेख्लाबाबो एसे गुसुंसिन आरो अग्रंजोंनो सेम बियो अग्रंनिसाय एसे गुसुं थ' फाराव सिलाय होनानै लासिगोन फारनैथिंबो दा जोङो मेख्लानि जिं जिंखौबो सुनानै लाबाय बेफोरबायदि बेनिफ्राय नैबेवहाय ओरैहाय जाहैबाय आरोना सिंजा मोननैबो नै बेनिफ्राय दा नैबेखौ होनानै गोजौनिखौबो सुथाबना लासिगोन नै ओरै गोलाव सुबोदोंमोन नालाय बेखौ गोजौनि थननायखौ एसे गोदोरबासो मोजां नुयो दे फिसाबा मोजां नुवा खायसे माने नैबेफोरबायदि एसे फिसा ओरैहाय थननानै दोनो बिदिबा मोजां नुवा आरोना बिनिया बांसिनानो नैबेफोरबायदि जानांगौ बेफोरबायदि आसि थाइनै दोनबाय आरोना आसि थाइनैबा आसि थाइसे आथा दोननांगौ आसि थाइसेल'बा बिराद नइस फैयो नै लामानि गारिनि आसि थाइसेल'बा बुहुत फिसा नुयो बिदि आसि थाइनै दोनबाय आरो साजा बेलथायबा नै बेफोरबायदि जाबाय आरो बे मेख्लाया कमप्लिट जाबाय थ' दा बे मेख्लायाबो ओंखारबाय सादराबो ओंखारबाय मैयानि सुथाबनाय जियानो नै माने कमप्लिट जायाखै आरो न'आव लांदोंमोन आङो रबै खानो
खाखांजोबासै इसे खानानै लानानै फैफिनबाय दखानाव आरो जिखौबो दा स्कुलखौबा लांफैगोन आरोना जाय कास्टमारा सुनो होदोंमोन दा फुजानि सिजनबो नालाय एसे बुहुत आथुर जागासिनो खामानिफोरा स्टुडेन्टफोरनो क्लास होबाबो माबाबो आथुर जायो नालाय आरो दिनै सेटारडे जाहैबाय नालाय बिसोर गैया नालाय दा आङो बेखौ खाग्रोगासिनो नै दा मेख्लाजों सादरजों फाइनाल लुकखौ बेफोरबायदि नुबाय नै ओंखारबाय रोबै खानायखौ बेफोरबायदि नुबाय आरो फाराव पटि गैया जाबाय आरोना एसे लांदां नुबाय आरो दख'नायाबो नै कमप्लिट ओंखारबायमोन बेखौ खेबसे भिडिअ दिन्थिनानै होबावबाय आरो खाथिनिया सोरबाफोर खानो दङब्ला रोबै गबाय थानाय मोनदोंब्ला आंनो खानो हरजागोन आरोना जाय खानो हरो जोंनि खाथियाव थानायफोरा नै भिडिअ दिन्थिना होबावबाय आं खेबसेबाव एन्ड मोनाब्लि टाइमाव नै सासे कास्टमारा पाइपलेस लगायनो होदोंमोन थ' बेखौनो एमब्रयडारि ब्लाउसाव लगायनानै होबाय आरो नोंथांमोननोबो भिडिअआव शेयार खालामनानै होबाय आं नै दिनैनि मेख्ला सादर सुथाबनाय भिडिअखौ बुजिदोंना बुजियाखै सोरबाफोर सोलोंनानै बुजियाखैब्ला कमेन्टआव खिथाहरब्लानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय।